ini presiden Jerman, miawa je जों insiden dogmane dia di Maida ko ubagrani mangle sinamoi je or laimani latur laimani o bodnana amni da thayo dia basu mawan sunai je o borok borok teman khai no borok ni saksa sai ya temani bagai ma khai kha abas khai ya tani je omo goi bai dagi jagbani chukli jagbani hani bangani borok ma khai kha je sai me je sini raja mo hai kaisa jati kaisa dok khano pyongnai hunoi bosini ishor ni do sabe jino naikona ni bagre roja jong ma hai ke jini ko thago do kun boidu sabo ya ba o borok de gণতন্ত্র ni jorawo borok mono accept khai me hani bagai borok bai bai dagi jagai borok ni personal interest ni bagai je dagi nai ro dagi bai borok ke mungsa sia kene ma khai sini bubagra bo koi kha je o hai borok lo sini busia wai sam khai nai no mungsa ta khai ki hai ni bubagra bo saka जों बीस मेंटे बाखायनाय जों जतनो खाबो दले मानि दं तो फना मानि दं आने केचिनि बुबाग्रानो हाइके खायमेनि अपमान खायमेनि कायसे जातिनो अपमान खायमेनि लाय कायसे जातिनो हिंसा खायमेनि लाय जोंनि ज दिनै गुसु बेराम दंनाय जोंनि राजा जोंनि बुबाग्रानि जों माने दं माने नसि अमहाय खाय बे जों साबाबे जलेबानि मावनो केयाबा जों जलेबै मोनो बुलायनाय दावलायनाय हायके टावान सखो मानसिया दंखे जानाय जरा जोंनि बुबाग्रानि खानसानो बयदो जानाय खानसानो बिसिनि दखानो दिसानाय हनै वानसनाय हो बुबाग्रानि मेसेज नो जों फलो खायनि नानाय बसनो फोरमायनो जों फलो खायनि नानाय बरक जोंनो जोंनि बुबाग्रानो जे सुखान नायसिरेथो जों खामजागमानि बिसिनि बो बरकनो फोरमायनि नानाय जोंनो खा जोंनि जे खायनाय रो बिजेपि नि खायनाय रो बरनो सन्मान नगै मालाका नगै तलां थांखा माहाय रो बिनो जों खोनाखा जे दागिनाय रो बेलायनि ते सुंजाखा बेलायनि हामजाखा जे जिनि बरक बायनो जिनि ते प्रासाबायनो बरनो सन्मान नगै मालाका नगै तलां थांखा माहाय रो बिनो जों खोनाखा जे दागिनाय रो बेलायनि ते सुंजाखा बेलायनि हामजाखा जे जिनि बरक बायनो जिनि ते प्रासाबायनो जिनि ते प्रासानि राजानो हाय खायरि माखा हानिबां बरक ले खुसि बरक नायगो जे बरनि इंटेंशन महाय जोंबाय जोंनो बुलाय माने जोंबाय जोंनो नायसिरे रवानि जोंबाय जों तालायनानै सुथारनायनि महाय जोंनो ओंलायथों हाय दिनै बरक खायनि हेबा जों मावान सुनाय माबुसि लायनाय जोंनि बुबाग्रानो हायके खायफानो जतनो करना कय साना मुसुबो जों 20 मेंटेन माखायनाय 20 फुलि जों गाहाम खालायबै मोखानो फरा खालायबै वानस लायबै जे बुबाग्रानि हामजा रमानि न खानसानि बिथिं दै जिनि दिप्रासानो जों बाहायके बसकांगो कुसुबो गारमानाय अमनसि जों मावान सनाय दै जे अमहाय साम सिद्रा तानाय रो बाहायनो वानस लांथों जे भबिष्यत अमहाय तानथों बरक उलो बुसिनाय जे ता बुसिया दंमोनो बुसिरनानि दायित्व सिनि केयाबा बाक्सा बुसिया जा दंबो खबर दंबो मेन्टेलि बरकनि डिसेबिलिटी दंबो जे बुसि बुवानि मतो बरकनि जुबकरै अमहाय बरक लफनो नखर खांके खाङो खबर नखर लफनो खाङो खायहायने केयाबा बनो हर या खायनायनि बागै जों बरनो इसाखौ काहा लाका सालैफोरनो बुजावै मा दंनाय बे जों अ थानसानि मारिनोसि जों फटर मा खालायनाय हानबागै जों कुनो हिंसा मुलो आचरण खाया नायसिरे लायमोन आचरण खाया व्यवहार खाया नायसिरे लायमोन बिसिनि बरनो जों शास्ति रुनाय अमहाय तावान सनांथों जतनो करना गय लेखे हम ताई इलेक्शन बसुक्ति आपति पसा कलम माने प्रभाव कलायनो जोंनि इलेक्शनाव कुनो प्रभाव खालाया केयाबा जे बुबाग्रानो कम संतनाय लुनो बुबाग्रानो जे बीजेपी पार्टी रो हिंसा खायमेनि जे गुबै गुबैनो राजनीति
मोननै वानसक तंनाय रखम के जानागै मानो केबा मसिनि बुबाग्रा माने चिनि गासे जातिनि सिम्बल बनसि लजारो के तंग सं तंनाय रो खाना जानाय तंनाय रो बर' हयতো बीजेपी नि ओ तंग बीजेपी नि जे वार्कार रो खाइमेनि नो साजाया होइबानो इलेक्शन रो प्रभाव गोसो खालायनो खालाया आमले आं बिश्वास खाया मोनसे प्रभाव खालाया फाननाय कारण बर' वानसक सुदु पार्टी नि नेता हमरे बुबाग्रानो हामजाया बुबाग्रानो बर' पार्टी नि नेता हिसाबै सिस्टम